फोरोंबोदोंमोन लेखाखौलाय मोजांबो साख्रि मोनबायमोन बेनो गामियावनो साबसिन साख्रि मावनानै दङ नाथाय इसोरखौनो गिनो रोङाखै पास्टर बिथांखौ आङो हामबाय होदों जोंनि न'खराव सफैनायनि थाखाय लोगोसे गामियारिनि गासैखौबो आं हामबाय होदों बे समाव आंनि फिसानि थाखाय अननानै पास्टर बिथाङा प्रार्थना खालामनानै होलांदों जाहाथे फिसाया लेखा गोरों जायो आरो बेबायदि लेखा गोरों जानानै साख्रिफोर मोनो आरो गोबांथार थाखा फैसा बुथुमनो हायो संसाराव थांनानै थानो हानायनि बेबायदि साख्रिफोरखौ मोनो बिनि थाखाय पास्टर बिथाङा अननानै जोंनि न'खरनि थाखाय प्रार्थना खालामनानै होलांदों जोङो दानो बे न'खरनि थाखाय आर'ज खालामगोन आरो जों आर'ज खालामनायनि सिगां जोङो गुसुङै बाइबेलफोर मोनसे फरायनानै जों खोनासंगोन जायखौ जोङो मोननो हागोन जाकबनि 3 खेरुआव नोंसोरनि गेजेराव सोर आखल गोनां आरो साननो गोरों बियो मोजां मावनाय दांनायजों आखलनि गुरै जानायाव गावनि मावनायफोरखौ दिन्थिथों बे फरायनाया मुङै जाथों जोङो दानो जेरैबायदि बिनि बिफाया खावलायबाय मावनाय दांनाय आरो मोजां साकरिनि थाखाय मोजां खामायनो गोरों जाथों बेनि थाखाय जोङो बे बिथांनि बिसालानि थाखाय जों आर'ज खालामनो हायो हामबाय होनदों आफा नोङो जोंनो बेबायदि मोजां टाइम होनायनि थाखाय आरो दिनै नैबे न'खराव नोङो जोंखौ गावनो दैदेनबोबाय आफा बेनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों आफा आरो दिनै जाय न'खरा नैबे फिसानि थाखाय जेबायदि नांगौ गाबोन फिउचाराव मा जालांनांगौ आफा थाखा फैसा खामायनो थाखाय आरो मोजां साकरि मावनो थाखाय आफा नोङो बे गथ'नो बेबायदि बोर हो आफा जों नोंनियाव गेदेर फोथायनानै बे उन्दै आरो गोरलै आर'जखौ नोंनि आथिं गुदियाव गुरैयै गथायबाय आफा आं फोथायो जों फोथायो बे आर'जखौ नोङो खोनासंगोन होननानै आरो खोनासंबाय होननानै बे उन्दै आरो गोरलै आर'जखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनानै होबाय पापनिफ्राय बासायग्रा प्रभु ख्रीष्टनि नामै जाथों आमेन सातथा जालायबाय मा एथ' हाखु दाखुथाय बे बोराया 7था जाबाय रोखै फैद' आंहा अफिसाव थांनांगौ गथ'खौबो दोनलांनांगौ स्कुलाव न' बे दांदां जिरायबाय थायो इसेबो आथिं सोमावनो हाया बायदि नै बाबा खोनासं नोङो मोजाङै लेखा फरायदे बे गामियाव बे ओनसोलाव रावबो लेखा रोङा बारा ओंखायनो नों मोजाङै लेखा फरायखा दानिफ्रायनो मोजां साख्रि मोननायनि मिथिबाय दा ना बाबा दे जाबाय दे देलायहोनानै लाबोदो र' आं स्कुल बेगखौ लायनि बाबानो ओइ बाबा फैदो जायाखै नामा दाबो न' हास्लाबबायाहाय बे बोराया मोजाङै फराय बाबा बिथांमोननि फिसाया जोबोद लेखा रोंबाय आरो साख्रिबो मोनबाय आरो दानि समाव बिथांनि फिसाज्लाया गोबाव न'आव फैसिगोन गिदिर अफिसजों फैबाय हाब आंहा नुसनबायाखैमोनहाय दे बाजै दे हामबायसैहाय फैनायखाय खामानिफ्रानो जानला आंहा एसेबो न' सिंनिफ्रायनो ओंखारा बिहामजोआबो देलायनायल' खालि पार्लारावल' थाङो हाखाला आसिखौल' एल'बाय थायो
लेखाबो गोरों जाबाय दा फिसालायाबो साख्रि गिदिर मावबा दानि जुगनि गथ'फोरखौ सफैबाय नोंथाङा सफैबाय आदा आच्छा मा मावहरदों मा सोंनो सार मा मावहरदों नोंथाङा ओरैनो न'नि एसे गिर्जाफोरनि खामानि मावलाबायो आदा आं दा रिटायार जानानै आं दङ आं मास्टार साख्रि मावो दा फिसालायाबो आंना गोबां लेखा फरायबाय इनकाम टेक्सनि अफिसार बावसो मोजां आदा मोजां बिदिनो जाखानांगौ आंनाथ' फिसालाया दायो ओरैनो ग्रेजुवेट जानानै दङ आदा ओरैनो सार्केलनि प्रेसिडेन्ट दा इउथनि प्रेसिडेन्ट ओरैनो बेफोरजोंनो एसे एनै जानायनि खामायो ओरै एफा एनै फैयो फैनायालाय आदा एसे फिसाला सासेल' इनकाम टेक्सनि अफिसार मावनानै दङ आंना आदा बुरजाया मावखानांगौ हा बाबा बाहायनि मानसि फैबाय थायो जोंनाव माने बिदि बाबा मा खोनासंलाङाखिसै बे बाबाया अरजाला बाजै दानि गथ'फोर दा मेंबाय बियो साख्रिबो मावै जाहैबाय दा थांदोंसै न'आव मावो मावनायालाय साख्रिखौबो गिदिर मावबाय दे बाजै होनबा आदा थाथ'दो दे जों न'आव थांसै दे होमबालाय हामबायसैहाय दे बाजै ओइ माबा ओरैनो बहाथो थांनो होदों आं बे गामियाव एसे बेरायहैदों मा नाम मोनलाय नोंना आंना मामा जेरै गोसारदों दा मा मावो आं जों मावा बेनिफ्राय सार्केलनि प्रेसिडेन्ट ओमफ्राय हाजिरा मावलाबायो आरो ओमफ्राय बेसेबांथ' फरायखो फरायनायाथ' ग्रेजुवेट जाबायमोन आदा जेबो साख्रि मोनासै जोंखौ नायब्रा जों खस्थ' फरायबोनानै दा इनकाम टेक्स अफिसार जाबाय नोंसोरलाय मा न'आव थाबाय थायो नै फरायनोबो हासिगोन थांदो नोंसोर बायदि रायलायनो टाइम गैया आंहा दे आदा होनबालाय बाबा समफोर नों एसेसो गिर्जाफोरावबो दान होदोबा आरो नोङो एसेबो बिबथै बिमादै फैबाय मैयाबो एसेबो मान सनमानबो लाथारा गावहा एसेबो मानो बुजियै जाखोथाय एथ' गिदिर साख्रि मावलायलायनानैबो मादै न'आव सोरबाफोर दं नामा? माथो दङ माथो सस्मितासोलाय जिराय औ मादै जिरायनांलांदां माथोमोन आङो एसे मोनसे खामानिसो लानानै फैदोंमोन मादै माथो जोंहा बे बाबु समफोरा दंना गैयाथाय दङ माथोमोन आङो बाबु समफोरावसो एसे रां दाहारफोर मोनबाय बायोमोन खोमा जोंहा न'खर एसे आब' फैसाखौ बिदि बिलाबायबा मोनो नामा बे गुमैखौ एसे खामला मावनो थिनबानो जायोना खस्थ' जाथारदों बाबु अननानै एसेबो दंबायबायोबा आं हानाय नङा आब' फैसाफोरखौ बिदि हरलाबायनो आंहानो बिसि दं बेफोरनो बिमानो न'आव बिमा बिफा दं बिसोरखौ नायनांगौ ना आं हानाय नङा आब' गुबुनाव बिदि दे बाबु होनबालाय माथो गुबुनाव खालामबावनो थांदो गैयाबा एसेसो हरबानो जायोमोन ना बिब' नोङो हा एसे एनै हरनो हाया होनखाबाय आं नोंखौ बेबायदि सानाखैमोन बाबा आं नोंखौहाय लेखा फोरोंबाय एथ' गिदिर साख्रि मोनबाय नोङो आं बे आंनि खामायनाय फैसाखौ आं बे गुबुननो फैसा लोंहोनो मानो हरनांगौ
उन्दैनिफ्रायनो खस्थ' फरायबोबाय दा आं बे लेभेलाव सफैबाय आं बे फैसाखौ मानो हरनांगौ मालायनिला आरो बे गिर्जा सभाफ्राव आं मानो दान होनांगौ बे आं खस्थ' खामायनो मोननायखौ आंहा बिसि दं आरो आंहा उननि सानलांनांगौ दं गथ' गथाय दं आं माखौ होलांगोन बिसोरनो आंहा जुदि बेंक बेलेन्स थायाबा आं बे गथ' गथायखौ मा होलांगोन आङो जुदि बिसोरनो होलांनो हायाबा आंहा मानसिफ्रा सेस जागोन ना बिसिबां गिदिर मानसि जानानै गिबिसिनथारावनो आफा इसोरखौ हामबाय होनग्रोदों आरो बेयाव आंनि न'खराव फैनायनि थाखाय आङो हामबाय होनदों मानगोनां फारसेखौ आंनि रायथिनाया बेनो आंनि फिसाज्लाया दिनै इसोरखौबो गिनो रोङासो जाबाय फोरोंबोदोंमोन लेखाखौलाय मोजांबो साख्रि मोनबायमोन बेनो गामियावनो साबसिन साख्रि मावनानै दङ नाथाय इसोरखौनो गिनो हामबायसै आं दानो सोमखोर बियादैखौ फंनैसो बाइबेलनिफ्राय आङो बुजायनो सानदों गोसोआव लादो संसारनि धोन दौलत रोंनाय रानायाल' नोंनि जिउखौ लुखांगोन बे नङा नाथाय जोंनि गोथार बाइबेलनि जोंसो नोङो हागोन बेखौ मोननो हागोन 1 करिन्थनि 1:20 खोनासंदे आखल गोनाङा बहा गोथार लिरनो गोरोङा बहा बे हानि नांज्लायनाया बहा इसोरा संसारनि आखलखौ उदायथारि खालामाखै खोमा जोंनि थाखा फैसा थाब्लाबो जोंनि आखला उदायाब्ला बेखौ रावबो हामजाया सोमखोर भाइ आरो करिन्थनि 1 करिन्थनि 3:20 फोरबोआ आखल गोनांफोरनि साननायफोरखौ मिथिगौ बेफोरो नंखाय बाखाय होननानै बेनिखायनो रावबो मानसिफोरजों गावखौ दाबाख्नायथों जोङो बाख्नाय गावखौ गोरा खालामा जाला दे फंबाय नोंनि धोन दौलताबो इसोरासो नोंनो होदों नोंनि गासैबो मावनाय दांनाय नोंनि बिल्डिं न' लुनाय नोंनि गारि गिदिर गिदिर बायनाय नोंनि गाननाय जोमनाय आथिंनिफ्राय लानानै नोंनि देरलानाय गासैबो इसोरनि होनायनिसो नों मोनदों मानोना उन्दैनिफ्राय स्कुलाव थांनायखौल' आरो नोंसोरबो खोनासंदो सिगांहाय नोंसोरो लेखा फोरोंनायखौल' गोसो होबाय सानडे स्कुलाव गोसो होआसै दानिया देरना लावनानै बियो थाखा खामायनानै गोबां सानडे स्कुलाव जोङो बोसोन बिजाबाव दंना बोसोन बिजाबनि 7:7 दंना फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि बेनिखायनो फोरबोखौ मान होदो जा जालांबाय सोमखोरबाय दानिफ्राय नोङो इसोरखौ गिग्रा जादों मानो होनब्ला न'खरा सुख गैयि जाबाय रांखावरि दंब्लाबो ना बेदर जाब्लाबो गोजोनै जाबाय बेनिखायनो बे समाव नोङो बे गोथांनि बाइबेलनि बाथ्राजों नोङो सोलिदो अब्लासो नोंनि न'खरा सान्थि जागोन नोंनि बिहि बिसाय नोङो अनलायना थागोन बिमा बिफानि खोथाखौ नोङो मानिदो नोङो गोगोम माहाजोन जाब्लाबो इसोरनि सिगाङाव जेबो उदाया बेनिखायनो नोङो
खामानिखौ मोजाङै मावगोनानो नोंथारखौहाय मावलांसै दोननांगौ अब्ला नोङो नोंनि आंगोनि बिमा बिफाखौ नोङो गोजोननाय लादो दा दिनैनिफ्राय नोङो मावगोन होननानै नोङो बिमा बिफानाव नोङो गाबख'दो अब्ला इसोरा नोंखौ बोर होगोन Ayo, apa? Aku kuadu, adik sini, mencoba duku baru. Apa aku duku baru? Ayo, aku kuadu. Bagaimana? Aku kuadu. आङो बे समाव पास्टर साहबखौ आं हामबाय होदों आंनि न'खराव फैनानै आंनि फिसानि थाखाय बेबायदि बानजायनायखौ दोनफैबाय आरो होफैबाय आङो पास्टर साहबखौ आं हामबाय होदों आंनि न'खराव फैनायनि थाखाय उन्दैनिफ्रायनो इसोरखौ गिनो आरो सानडे स्कुलाव हाबनाय बाइबेल फरायनाय बेफोरखौ फोरोङालासे संसारनि गियान स्कुलाव थांनाय टिउसन लानाय थाखा फैसा खामायनाय बेबादिखौल' जोङो फोरोङोब्ला जोंनि फिसाफ्रा निस्सय इसोरखौ गिनो रोंनाय नङा गिदिर गोलावफोरखौ मान होनो रोंनाय नङा आरो जोंनि भाराफोरनि मानसिफोरखौ अननो रोंनाय नङा बेनिखायनो जोङो गाव गावनि फिसाखौ उन्दैनिफ्रायनो इसोरखौ गिनायजों जोङो खांलांनो नांगौ जोंनि दिन्थिफुंनाया एसेनोसै गोजोन्थों गोजोन्थों